गारियाव जोंनि थांनाय 2020 सननि इलेक्शनाव गोबां जोंनि मानसिफ्रा इउपिपिएलनि जि परिबर्तननि खोथा बुंदोंमोन आरो बायदिसिना सुबिदा होनायनि खोथा बुंदोंमोन जेरैहाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन न'खर न'खर साख्रि होगोन फैसा रानगोन बेफोरबायदि बुंनायाव गोबाङा इउपिपिएलनो भट होदोंमोन दा 3 बोसोर थांनायनि उनाव बिथांमोनहा नुबाय इउपिपिएलआ बे ओनसोलाव खामानि मावनायनि जेबो आसुनिखौनो लायाखै आरो रायजो राजाफोरजों मोजां सम्पर्क गैया गावसिनि मोननाय मोनैखौल' लानानै बेस्थ' जायो बिनि चेयारमेन बिनि मेम्बारफ्रा नोंनि PMAY-निफ्राय खेबनै खेबथाम फैसा लाबाय रेशन कार्ड बानायब्लाबो फैसा लायो आरो जब कार्ड बानायनो होनब्लाबो फैसा लायो माने सब फिसा फिसौ साख्रि माबानिफ्रायनो माबा मोनसे सार्टिफिकेट बिहैब्लाबो फैसासो बिग्रोयो बेफोरनि थाखाय अतिस्थ जाबाय रायजो राजाफ्रा दा ओंखायनो BPF-आव दैदेनगिरिफ्रा जइन जाफैदों बिथांमोनहा बे ओनसोलाव इउपिपिएलनि जानानै थैथाब थांथाब खामानि मावनायमोन कमल बसुमतारी होननाय सासे बियो एबसुनि प्रेसिडेन्टबोमोन आरो बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोना फैदों आरो जायफ्रा दिनै फैनो हायाखै 1 माससोनि उनाव फैगोन गेरेंगा बिथाङा माखासे खोथा नोंथांमोननि सायाव बुंबाय थानायखौ नुनो मोनदों नोंथांमोनखौ इउपिपिएल दलाव हाबगोन होननानै बेसेबां सैथो बेनि उत्तरखौ जोंहा MLA रबिराम नार्जारिया अलरेडि होबाय आं आरो बिनि सायाव बुंफिननोबो लुबैयाखै आं दहाय रायजो राजाफोरजों रायज्लायनायाव बे खोथाखौनो बुंदों जे रबिराम नार्जारिया बिथांखौ बुंबाय जे बिनि खर'आ बेलेन्सआव दंना गैया जुदि ओरैबायदि नुयो जे बिथांनो ट्रिटमेन्टनि प्रयजन दं गतिके सोरबा साइकियाट्रिस्टनाव थांनाया प्रयजन दङ बे खोथाखौ रबिराम नार्जारि MLA स्वयं बिथांखौ बुंबाय आंखौ आगोलावनो बुंग्रोदों परबतजरायाव जे गावलायनो परबतजरायाव इउपिपिएलनि जानाय दारायसिगोन आरो आंनो चिरां दुवार समस्तिखौ हगारलांसिगोन आंलायनो इउपिपिएलनि केन्डिडेट जानानै दारायगोन आं सोर आरो बिथाङा सोर रायजो राजाया बिजिरगोन हाग्रामाया सोर बिथाङा सोर रायजो राजाया बिजिरगोन हाग्रामानि जि कन्ट्रिबिउसन समाजाव बिथांनि जि खामानि मावनाय बिनि कम्पेरिजनाव जाहा रन्जित बिथाङा माबाखौ हाग्रामा बिथांखौ जुदि मैदेरजों रुजुयो अब्ला आं सानो बिथाङा मासे मोस्रोमबो नङा बिथांनि कम्पेरिजनाव साननैसो सिगां आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ इउपिपिएलआव हाबसिगोन होननानै बुंदों खोनानो मोनदों खौरां बिजोङाव जुदि गमामायै हाबोब्ला BPF-आ माबा मोनसे खहा जागोन हाबा चन्दन ब्रह्म बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै थांग्रा बेक्ति नङा बिथाङा बेहायनो थागोन प्रमद बर' बिथाङा नोंथांमोननि दोलोखौ बा नोंथांमोनखौ फांसेबो बिफां गायलाङाखै होननानै बुंदों जों बिफां गायलाङाखै बिफां गायलाङाखै जोङो अब्लालाय रायजो राजा जोंनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ खोन्थागोन मानासखौ सोर रिभाइभ खालामखो मानासखौ जों बोरै बेहाय बासायखो कचुगाव हल्टुगाव बे हाग्राखौ जोङो बोरै बासायखो खिन्थु बिथांमोननि दिनाव दंफां गायदों ना दंफां फोजोबदों नोंथांमोना थां सिङाव प्रमद बर'आ थां हाग्रायाव दिनै 20 स्कुवेर किल'मिटार 30 स्कुवेर किल'मिटार हाग्राखौ बे हन्डा मेसिन लानानै दंफां हाफायनानै ट्रेक्टरखे ट्रेक्टर सानसेनि गेजेराव हरसेनि गेजेरावनो 30 कन 50 कन ट्रेक्टर लानानै थांनाय आंनि समस्तियावनो 19 कन दंफां मिल बानायनाया मानि प्रमान बिथांमोना 3 बोसोराव जेबो खामानि मावनो हामाराखै नोंथांमोननि 3 बोसोराव दिनै BTC-खौ धंस' खालामबाय जोङो बुंगासिनो दं 16टा डिपार्टमेन्टखौथ' हरखाबाय बे 16टा डिपार्टमेन्टनि सायाव बिथां प्रमद बर' बा EM बिथांमोनहा MCLA बिथांमोनहा जेबो आखाइ गैया आरो बेखौ नङा होनबाय थायो नोंथांमोनहा जार्नालिस्ट जानानै बेखौ एसे रिसार्च खालाम दिनै सासे चौकिदारखौबो पस्टिं खालामनांगौबा ट्रेन्सफार खालामनांगौब्ला जोंनि BTC-नि सेक्रेटारिफ्रा हाया जोंनि EM-फ्रा हाया चिफ स्वयं बिथाङा हाया DC-आल' हायो नोंनि स्किम हमनांगौ एडुकेसननि स्किम नोंनि एग्रिकालसारनि स्किम नोंनि हेल्थनि स्किम DC-नि बादै रावबो हाया बे मा जाखो DC-आथ' नोंनि आन्दाराव गैया आरो दा मोनसे अर्डार दिहुनदों आसामनिफ्राय बेखौ जुदि BTC गभर्नमेन्टआ आरो मानिबावो अब्ला जोंनाव जि BTC-ना साख्रियालफोरनो बेथन होनो हानाय क्षमता जों जे बेथन होयोमोन बे बेथन होनाय क्षमतायाबो आरोबाव उथायजाबावसै
आरो बेखौ जुदि उथायबायब्ला बिटिसिआ लं थं जेबो गैला।